अन्थाइबारि माया क्लाब आरो लाइब्रेरिनि बानजायनायाव नैथि मुंख्लं दि जाब्रां जोलुर बादायनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। बे हाबाफारियावनो आलासि नुजाथिदोंमोन सावथुन मुलुगनि फावखुंग्रि करिश्मा बर' बिथाङा। खुलुमबाय, आंनि मुङा करिश्मा बर'। आङो बाक्सा बागानपारानि। गिबियावनो गासैनिसिमबो बे चेनेलफोरनि नायगिरि बिथांमोननिसिम आरो खौरांगिरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं थारैनो जोबोर गोजोननाय मोन्दों, मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर'नि सासे मुंख्लं बिर जोहोलाव दि जाब्रां बिथांमोन बायदि माने गेदेरमा सुबुंनि मुङै खुंजानाय फुटबल टुर्नामेन्ट आरो दिनै बेखेवनाय हाबाफारि अपेनिं सेरेमनियाव आङो बेफोरबायदि बाहागो लानो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों। गिबियावनो आङो बे आंखौ जाय हांख्रायनानै लाबोनाय अन्थाइबारि माया क्लाब बिथांमोननिसिमबो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। जोलुर बादायलायनायखौ नोंथाङा नायबाय नामा? आङो नायगासिनो दङ, ओमफ्राय आङो मोजाङै नायजोबनो हायाखै मानोना आंनि लोगोफोर फ्रेन्ड्सफोर फैगासिनो। जोङो फट' लानाय भिडिअ लानायाव एसे बेस्थ' जाबाय दङ, बेनि थाखाय आङो नायजोबनो हायाखै। दहाय एसे जागायहांनायाव नायदोंमोन, जेथिया फार्स्ट गलसे होदोंमोन आं गल होनाया लासै दंमोन, ओमफ्राय बेनि उनाव आं दासिम नायजोबनो हायाखै। बिदिनो गावजों गाव सापर्ट होलायनांगोन, मानो होनोब्ला बे फिल्डनिफ्रायनो माने गोबां गोजौ नेसनेल लेभेलसिम इन्टारनेसनेल लेभेलसिम सासे मोजां गेलेगिरि ओंखारहैनो हायो। जों गावजों गाव सापर्ट होलायनांगोन, ओमफ्राय बेखिनिखौनो बुंनांगोन। बेनिफ्रायनो मोजां सासे जोंनि गेजेरनिफ्राय मोजां गेलेग्रा ओंखारलांथों। गासिबो बिथिङावनो गासिबो बिथिंजोंनो दावगालांनो हाथों बर' फिसाफोरा। जोङो जेरै एक्टिं खालामनायाव जों आवगायबोदों, सोरबा खेलायाव आवगायबोनांगोन, सोरबा फरायनायजों जब बा सोरबा गावनि बिजनेस, बेफोरबायदिनो बयबो गोजौ फारसेजों माने दावगालांनो हाथों। आं बेखौनो सासे बर' फिसा जानानै बर' फिसानि मोजांखौ हास्थायो।